एक्चुअलि आं गोलाव बोसोरनिफ्राय जिहेतु आं बोरमा फिबोबाय थादों आरो गुबुन गुबुन जोंनि बड'लेण्डनि बाहेराव आसामनि बाहेराव नागालेण्ड अरुणाचल दाब दाब जायगायाव फोरोंथाइ होबोगासिनो दं थ' बेखौनो थांखिनानै एक्चुअलि जोंनि ओनसोलाव बोरमानि ट्रेनिंनि गोबां माने प्रयजन दं थ' आं आंनिनो साखाथियाव डिमाकुसि हालामाव गोसो गुदुं खैजोनमान मानसिफोरखौ थांनाय गोलाव दिननिफ्राय बुंबोबाय थानाय हिसाबै आङो फोरोंथाइ मोनसे लादोंमोन थिउरिजों लोगोसे प्रेक्टिकेल आच्छा बे जों नुबाय दिनै माने फाइनान्सियेल माबा नांगौब्ला आबादजों लोगोसे बोरमा फिनानै माबायदि मुलाम्फा जानो हायो औ आंथ' बहुत हेपि एक्चुअलि बोरमा आबादाव मोजां फैसा दं फिसा उदाहरन थोंजों मासे जायखौ जों बेटेल सेरुहे होनना बुङो बेबायदि बोरमाया बोसोराव 40,000 इनकाम होयो बर्तमानाव जोलै महरै फानोब्ला जुदि मासे बोरमा बिमाया जुदि 40,000 लागि होयो अब्लाथ' बोसोराव 12 मास थ' 12था बोरमा बिमा फियोब्लाबो गावनि समखौ होयोब्ला मोजां माने गभर्नमेन्ट सेलारि मोनो बोसोराव खेबबेसे माने जोनोम होयो बोसोराव खननै होयो बोसोराव खननै होयो थ' ओंखायनो आं जे एसे एनै फैसा मोनदों हिसाबै आंबो आंनि लोगोफोरखौ बा बोरमा सेक्टराव गोसो गुदुं मानसिफोरखौ आं फिजानो लुबैयो आंनियाव जे एक्सपिरियेन्स दं आं जे रोंगौथि दं एसे एनै बेखौ आङो होबोगासिनो दं आरो होनो गाहाम मोनो ओंखायनो बे हाबाफारिखौ गोलाव दिननिफ्राय आं लाबाय थादों सोरबाफोर जुदि गोसो गुदुं जायोबा माने बोरमा फिनायनि बागै माने बेखौ माबायदि नोंथांखौ लोगो हमनो हागोन आच्छा निस्सय आंखौ जगाजग खालामनो हागोन ससियेल मिडिया थ्रु डाइरेक्ट फन खालामनो हागोन वाट्सएपआव हरनो हागोन आंनि जायगायावबो फैनानै सोलोंफैनो हागोन आरो नोंथांमोना जुदि इच्छा खालामोबा नोंथांमोना गावनि गामियावनो गावनि जायगायावनो गोसो गुदुं मानसिफोरा ज' जानानै आंखौ लिंहरनो हागोन आं थांना फैगोन आरो खैदिनमाननि उनाव ट्रेनिं जाबावगोन आं गरायसर हालामावबो जागोन दिनै नुबाय जोङो अमाया खिन्थु स्वाइन फ्लु फैनानै गोबां माने आबादारिफोरखौ जायफोरा फार्म खालामनानै अमा फिसिदोंमोन बिथांमोना खिन्थु गोबां लकसान जादों बे बिथिङाव बोरमाया माबायदि बेरामनि बेलायाव दुखुनांथावना जोंनि ओनसोलाव आसामावबोल' नङा जोंनि सा सानजा भारताव गोदोर मोनसे प्रभाब गोग्लैगोन आफ्रिकान सुइन फिभार जिथु जानानै अमाया थैदों बियो गमामायैनो बेसेबांबा दुखुनांथावना खोथा आरो बेनि फाहामथायनि दिनैसिम राहा गैथ'वा थ' बेफोरखौ नोजोर होनानै जुदि नायोब्ला थ' अमानिख्रुइ बोरमानि बेबहायखौ आं मोजां होननानै बुंगोन मानोना नोंथांनियाव 100था 200था बेसेबां बोरमा थाया मानो नोंथांनि जायगाया जुदि गुवारब्ला अब्लानिया दिनावहाय नोंनि मेहनतनि अनगायै थाइसेबो खरसा खालामालाबासिनो दिनखौ बारहोनो हायो मानोना बोरमाखौ इसोरा गांसो जानानैसो थांना थानो थाखाय सृष्टि खालामदों ओंखायनो बोरमाया गांसो जानानै नोंथांनो फैसा होयो अमाया सानफ्रोमबो फैसा नांगोन आरो सबसे दुखुनांथावना खोथाया दिनैनि तारिखाव जे जायफोरखौ मुं रुजुनानै एग्जाम्पल ससाइटियाव साफा साफा जे आनइमप्लय इउथखौ जौगाहोनो थाखाय दे एग्जाम्पल जायफोर खालामबाय थादों बिथांमोननि नाम लानानै थुलुंगानाय होदोंमोन बिथांमोननि फारामा दिनैनि तारिखाव दोबैनो हमबाय आरो दोबैनायनि रिजोनानो जाबाय एसिया जायनि समाधान गैया ओंखायनो दिनैनि तारिखाव लाइमोन जाखांफुनाय इउथ बिथांमोना गोसो होलांदोंमोन नाथाय गेदेर प्लेयारानो जिहेतु गोग्लैदों हिसाबै बिथांमोननियाव मोनसे गोसो बायनाय आरो गिनाय फैदों मानोना मासे अमा थैनायनि उनाव बिथांनिया इन्सुरेन्सबो थाया गभर्नमेन्टआ इन्सुरेन्स खालामना होआखै प्राइभेट सेक्टराव खना खनला इन्सुरेन्स जादों नाथाय इन्सुरेन्स डिपार्टमेन्टआ जोंनियावहाय गभर्नमेन्टआ बे आयदाखौ खामानि मावाखै मावैनि थाखायनो जोंनावहाय आरो इन्सुरेन्सखौनो जुदि होआब्ला बेंकफोराबो बोरै लन होनो बेफोर गोबां माने टेक्निकेल खारनफोर दं खिन्थु बोरमानि बेलायाव निस्सय बोरमानि बेलायावबो जोङो जोंनि सा सानजा भारताव बोरमायानो होन अमायानो होन मानो जोङो दिनैसिम गेदेर एग्जाम्पल प्लेयार दिनैसिम नुनो मोनाखै रिजोना बेनो जों आबादारिनो मोजां भेक्सिन होनो हाया अर्थात गभर्नमेन्टआ होनांगोन जुदि जौगानांगौब्ला आरो 1 नम्बरा भेक्सिन 2 नम्बरा इन्सुरेन्स बे मोननै समस्यानि समाधाना सोरबा आबादारिनि आखायाव गैया आरो जोङो जुदि आनइमप्लय होननाय बुस्थुखौ जुदि जोङो राहा होनोब्ला जोङो गभर्नमेन्टआ इन्सुरेन्सआव स्ट्रं खामानि मावनांगोन आरो आबादारिनो मोजां भेक्सिन होनो हानांगोन अब्लानो आबादारिया अट'मेटिकलि जौगागोन आरो 2 नम्बर
3 नम्बराव जाहैबाय एवारनेस जोबोद गोनांथि दिनैनि तारिखाव आं मख'गोन आंनिनो मोजां मोजां लोगो दं बिथांमोना आफ्रिकान सुइन फिभारजों अमाया थैदों होननानै सानदों नाथाय जेब्ला ब्लाड सेम्पोलखौ जेब्ला गुवाहाटीसिम हरो अब्लानिया मा जायो नेगेटिभ अर्थात एसिएफ नङा जुदि एसिडआनो नङाब्ला बिनि फार्मा मानो दोबैखो मानो थैखो एसिडआनो नङाब्ला होमबा एसिडखौसो फाहामथायनि राहा गैया गुबुनखौथ' फाहामथायनि राहा दं होमबा जोंनि डक्टरा मानो फाहामनो हायाखै थ' बेफोर माखासे खोथा दं बोरमानि बेलायाव बेबायदि माने एसेबां माने बोरमानियावहाय एसेबां गिथावना नङा पिपिआर होननाय मोनसे महामारि बेमार दं आरो पिपिआरनि भेक्सिनेसन दं बिदि आरो आं मख'गोन नोंथांमोननि चेनेलनि दारा थांनाय बोसोरफ्राव जितु गभर्नमेन्टआ गड मिशन लानायनि दारा जितु जेसेबां बोरमाफोर रानदोंमोन आङो दिनैनि तारिखाव बुंनो गोनां बायद' जागोन जेसेबांनो गभर्नमेन्टआ मिशननि दारा बोरमा रानदों बेवहाय जानो हागौ प्रपार भेक्सिनेसन क्लियार गैयिनि थाखाय गोबां बोरमाफ्रा थैदों मुख'नांगोन आंनि डिमाकुसि बायदि हालामाव किसुमान आबादारिफ्रा बोरमा मोनदों मोननायनि उनाव बै गामियाव पिपिआर बेमार जाना थैदों आरो पुरा गामि नाङै कमप्लिटलि माने थैजोबदों आरो महामारि बायदि मोनसे रुप लादों बेमारखौ फोना हरनायफोर बायदि जानानै माने बेमारखौ फोना हरनायफोर बायदि जादों बे जोंनि बड'लेण्डनि आर्थिक अबस्थाखौनो गाज्रि खालामदों स' आं रिकुवेस्ट खालामगोन सासे बोरमा आबादारि हिसाबै गभर्नमेन्टआ फिउचाराव जुदि इनिशिएटिभ लायोबा बोरमा राननायनि खोथा स्ट्रं भेक्सिनेसन मेइनटेइन खालामनो होनांगोन होनानैसो राननाया मोजां जागोन मानोना नोंथांनि होनाय बोरमायाबोल' थैया बै गामियावहाय सिलिंखार जाजोबखायो आं नुदों आं नोंथांमोननो रोजा रोजा माने प्रुफ होनो हागोन मा खावलायगोन जिहेतु जोंनि लाइमोनफोरा बांसिनानो मबाइलफोरजोंसो गेलेनानै थाबाय थायो बिथांमोननि आच्छा आं लाइमोन लोगोफोरखौ बुंगोन आङो बोरमा आबादारि हिसाबै आङो फैसा मोनदों आं बहुत हेपि जे आं सासे बोरमा आबादारि आरो दा जुदि लाइमोनफोरखौ जुदि बुङोब्ला नोंथांमोना जुदि साख्रि मावनो गोसो गैलाब्ला बा गले गले इन्टारभिउ होनानैबो जुदि जाथारलाब्ला नोंथाङा बोरमा फार्मनि खोथाखौ साननो हागोन आरो बोरमा फार्म खालामोब्ला फैसा मोनगोन आं जिहेतु दै बुंनायफोर बायदि मासे बोरमायानो जुदि बोसोराव 40,000 होयोब्ला 12टा बोरमाखौ मानो फिनो हाया आरामसे गोबां गुवार मार्केट दङ गोबां गुवार मार्केट दङ सा सानजा भारताव बेदरनि जोबोद क्राइसिस जों बेखौ सुफुंनोसै लाइमोनफोर फै लोगोफोर जोङो बोरमा फिनोसै जोंहा सना बायदि जायगायाव दङ जों सा सानजा भारतनि मानसिफ्रा जोंहा गोबां हा दङ गावनियाव नङाबाबो खना खनला सोरनियावबा 1 बिगा 2 बिगा हाखौ लानानै जों निपियार खेथि खालामनानै जोङो बोरमा फार्मखौ जागायनो हायो जों गुबुन गुबुन स्टेटआव गोबां साप्लाय होनो हायो आं ससियेल मिडियाआव होगासिनो दङ प्रतिटु सप्तायाव आं अरुणाचलाव गारि गंसे हरगासिनो दं प्रतिटु सप्तायाव आंनि बोरमाखौ लांग्राफ्रा माने गंसेयावनो 30,000 35,000 गारि भारा मोनदों बे गोजान लं जार्निनि थाखाय नि थांनाय सप्तायावथ' गंसे गारिया 12 तारिखाव खारनानै बिसोरो 17 तारिखाव सफैफिनदों आरो 17 तारिखावनो थांनानै डाइरेक्ट 20 तारिखाव सफैदों गासै 67,000 मोनदों बिसोरो नैबेखौ बुंनो नागिरदों माने नोंथाङाबो सोलिदों गुबुनाबो सोलिनो हायो आरो बेसेबांबा गुवार मार्केट दङ आरो फिनानै जुदि फाननो हायाखैबा आंखौ फन खालाम आं फाननानै होगोन सिन्थायानो गैया फिसा उदाहरन दै आंथ' उदालगुरि डिस्ट्रिक्टनि क'क्राझार बिसोरो लांफैनो गोजान जायो बोरमानि दामा साननानै ला 20,000 ट्रेन्सपर्ट चार्जआव बिहा एक्सट्रा 5,000 6,000 गोग्लैयो थ' 5,000 6,000 गोग्लैनायनि थाखाय कर्सआ बारा जायो ओंखायनो क'क्राझाराव मोजां फार्म खालाम आं चेनेलखौ लगायना होगोन चिरांनिखौ चिराङावनो बायहोनो नाजागोन उदालगुरिनिखौ उदालगुरियावनो अब्लानिया आबादारिफोरा फैसा खम जायो सेफ नै दाखालि गहपुरनि लांफैदों एसेबां रिउ रिउ गोजाननिफ्राय गारि भाराया माखासे थांदों थ' ओजा जुदि आंनि लोगोफोर दङमोनब्ला बिसोरो जगाजग खालामना होनो हायो थ' गोमोथाव मोनसे गुवार मार्केट दं फै लोगोफोरा फै आं जि एसे एनै रोङो आं बेखौ गुवार भाबै फोरमायगोन आरो आं मोनसे बोरमा आयदायाव बिजाबबो लिरदों बर' रावाव बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बोरमानि माखासे बेमार आजारनि सोमोन्दै फाहामथायनि राहा दं ओमफ्राय ओंखायनो गावबा गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो दोनस्लायस्लाय बोरमा फिनायनिनो साननो हागोन नोंथाङा फैदो बोरमा फिदो आरो जोङो
फिसा मोनसे बेबहायबाबो खालामनानै फिसा बेबहायनि मालिक जानो जों नाजानो खारन ओरैबायदि इसोरा जोंखौ मानसि महरै संसाराव जोनोम होदों बे महराव जोङो मानसि महरै थांना थानो थाखाय गावनिनो आथिङाव गसंना थानो थाखाय जों गुबुननि सायाव सोनारा लाबासिनो जों गावनो माबा मोनसे मावनानै जिउ आं खुंजानो लुगैयो आरो आं खुला भाबनि बुंबाय आं आबादारि हिसाबै